आधार कार्डनि प्लास्टिक कार्डखौ अनलाइन माबोरै निजिनि मबाइलजों एप्लाइ बानायो बेखौ आं खोन्थालांनोसै। आजिखालि नैबायदि प्लास्टिक कार्डआसो खामानियाव होयो। बेनि थाखायनो निजिनि मबाइलजों माबोरै अनलाइन एप्लाइ बानायो आरो न'आवनो जिरायनानै मोननो हायो बेखौ आं खोन्थालांनोसै। थौदो दाना जोङो मबाइलाव नायलांदोनि। अनलाइन मबाइलजों पिभिसि कार्ड यानी प्लास्टिक कार्डखौ अर्डार बानायनो थाखाय गुगोलाव थांनांगोन। बिनि उनाव टाइप बानायनांगोन नैबेबायदि उदै। बिनि उनाव नैबे साइडआव थांनांगोन। बिनि उनाव लेंगुवेजखौ सेलेक्ट बानायनांगोन। बिनि उनाव नैबे गेट आधार बेयाव एसे गाहायाव नायबाथाय नुनो मोनगोन अर्डार आधार पिभिसि कार्ड बेयाव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव नैबेयाव थांनानै पिभिसि कार्ड अर्डार बानायनो हायो। किन्तु नोंना जुदि अलरेडि मबाइल नाम्बार रेजिस्टार दंखायोबाथाय नैबेयाव लगिनआव क्लिक बानायनांगोन। जुदि आधारजों लिंक दंखायोबा बिनि उनाव नैबेयाव आधारखौ टाइप बानायनांगोन आधार नाम्बारखौ। बिनि उनाव नैबेयाव केपसाखौ फिल बानायनांगोन गाहायाव। बिनि उनाव नैबेयाव सेन्ड अटिपि आव क्लिक बानायनांगोन। अटिपि जेनेरेट सक्सेसफुल। दाना नैबेयाव अटिपिखौ इनपुट बानायनांगोन बा इन्टार बानायनांगोन। दाना लगिनआव क्लिक बानायदो। दाना जों आधारनि वेबसाइटआव लगिन जाबाय। नै अर्डार पिभिसि कार्डआव खेबसे फिन क्लिक बानायदो। नैबे अलरेडि ओंखारबाय नोंनि डिटेल्सआ। दाना नेक्स्टआव थुदो। दाना नैबेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव नोङो 50 रुपिस भरिनांगोन बा 50 रुपिस लागोन बेखौ खोन्थादो। बिनि उनाव मेक पेमेन्ट नैहाय नैबे टिक जायगायाव। बिनि उनाव मेक पेमेन्टआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेयाव कार्डदो जुदि बानायनोबा कार्डदो नलेबा नों नेट बेंकिंदोबा नेट बेंकिंदो बानायनो हायो। जुदि कार्डदो बानायनोबा नैबेयाव कार्डआव क्लिक बानायदो। नैबेयाव कार्ड डिटेलखौ एड बानायदो माने कार्डनि नाम्बारखौ। बिनि उनाव नैहाय एक्सपायरि डेटखौ बानायदो। बिनि उनाव नैबेयाव एटिएम कार्डनि उनखै थानाय मोनथाम नाम्बार थायो CVV इखौ इनपुट बानायदो। ओमफ्राय नैबेयाव नामखौ इनपुट बानायदो। बिनि उनाव नैबे प्रसिडआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैहाय जुदि कार्डखौ सेभ बानायबा सेभ बानायनो हायो। सेभ बानायाबा कन्टिनिउ टु उइदाउट सेभ बेयाव क्लिक बानायदो। बिनि उनाव बेंकनिफ्राय अटिपि फैगोन। नैबेयाव अटिपिखौ इनपुट बानायदो। नैबेयाव अटिपिखौ इनपुट बानायनायनि उनाव कमप्लिट टु पे बेयाव क्लिक बानायदो। नै दाना जोंना फैसाया दानबाय। फैसा सक्सेसफुल जाबाय। दाना नोङो बेखौ डाउनलड एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ डाउनलड बानायना लानो हायो। जोंना अर्डार सक्सेसफुल जाबाय। नैबेखौ क्लिक बानायना डाउनलड बानायना लादो। नैबेबायदि रिसिप्ट फैगोन। बे रिसिप्टखौ नैबेयाव नाम्बार दङ बेदो ट्रेक बानायनो हायो बा ट्रेकिं बानायनो हायो। आरो जेब्ला आधारखौ हरगोन पस्ट अफिसाव हरो होमबाना नोंनाव अट'मेटिक मबाइल नाम्बाराव मेसेज फैबाय थाखागोन। बेसेसो मोनफैखो बेसेसो मोनफैयाखै बेफोरखौ खोन्थाबाय थागोन। बेखौ सेभ बा स्क्रिनशट बानायना लाखिबानो जाबाय। होमबाना इदोबो ट्रेक बानायनो हायो जुदि माब्लाबा प्रब्लेम जायोबा। दाना जोङो बेसेसो मोनफैदो बेसेसो मोनफैयाखै जोंनि आधार कार्डआ मोनफैगोन ना मोनफैयाखै बेखौ नायनो थाखाय फिन नैबेयाव थांफिनदो। बिनि उनाव नैबेयाव गेट आधाराव थांफिननानै नैबे गाहायाव चेक आधार पिभिसि कार्ड बेयाव थांनानै जोङो स्टेटास नायनो हायो। नैबेयाव क्लिक बानायनानै जों नायनो हायो। नैहाय SRP नाम्बार होननाय दङ दहायनि जि स्क्रिनशट बानायना लाखिदो बेयाव SRP ओमफ्राय इखौ बानायनानै साबमिट बानायबानो नोङो नायनो हागोन। लोगोफोर बेबायदि जोङो गोरलैयैनो पिभिसि कार्ड बा प्लास्टिक कार्डखौ अर्डार बानायनो हायो।
भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब बानायबानो जाबाय लोगोसे लोगोफोरनो शेयार बानायबानो जाबाय थेंक इउ सो माच